जगदान जाबाय उद्देश्यआ मा मानो थाखाय ओंखारबोखो डक्टर सांग्रां बर'खौ गारनानै आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिदों दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय जोंहा बिजेपि मण्डलनि बानजायनायाव दिनैहाय जोङो 150 नि बांसिन जोङो बिजेपि दलाव दिनैहाय जोङो जगदान जाबाय आरो बिजेपि दलाव जगदान जानायनि खारना बेनो जे आथिखालाव भारतखौ दैदेनगासिनो दङ बिजेपि दलनि गेजेरजों बिश्वगुरु नरेन्द्र मदिनि गेजेरजों आरो आसामखौ दिनैहाय जोंनि बयजोंबो मिथिजानाय गोहोगोरा सासे जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गेजेरजों दिनैहाय आसामखौ दैदेनगासिनो दङ आरो दिनै बिटिसि आवबो जोंहा बिजेपि आरो बिपिएफ बे मोननै दोलोजों दिनैहाय एलायन्सआव सरकार खालामगासिनो दङ दा बेनिखायनो जोङो बिजेपि दोलोनि आदर्श आरो नीतिखौ बिजेपि दोलोनि आदर्श आरो सान्थिखौ जोङो मोजां मोनदों दिनै देशखौ बासायनांगौबा जोङो राष्ट्रीय दलाव थानानै जों खामानि मावनो बयबो जोङो दिनै ओंखारबोनांगोन आरो देशखौ आरो रायजोखौ ओनसोलखौ जुदि लुखांनांगौबा दिनै राष्ट्रीय दल बे दलनि गेजेरजों दिनै निश्चय लुखांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो दिनैहाय नरेन्द्र मदिया मोनसे बाथ्रा बुंदों 2047 बे मायथाइसिम जा विकसित भारत जानो थांगासिनो दङ भारतखौ मुलुगावनो मोनसे गोहोगोरा रायजो गायसननो बा हादोर गायसननो दिनै बिथाङा नाजाबाय थादों दा बेनिखायनो जोङो नैबे बिजेपि दलनि जे आदर्श सान्थि बेखौ जोङो मोजां मोनदों नंगौ जोङो मोनसे समाव गुबुन गुबुन हानजायाव जोङो बिबानगिरि महरै जों खामानि मावदोंमोन आरो मोनसे समाव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मजों थानानै जों खामानि मावदोंमोन नाथाय जोंनि आदर्श सानस्रिया गोरोबलायनि थाखाय जों दिनैहाय बिथांजों जों थांफायाखै जों दिनै आलादायै मोनसे थांखि आरो नोजोर लानानै जों बिजेपि दोलोआव जोङो जगदान जाबाय आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव निश्चय जोङो बिजेपि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साबसिननिफ्राय हामसिन आरो रायजोफोरजों खाथियाव थानानै जोङो निश्चय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाखौ सिबिनो जों ओंखारबोदों बे ओनसोलखौ लुखांनायाव निश्चय जोंहाबो आगानसे जोङो निश्चय दावगाहोनो हानांगोन जोङो बे चिरां जिल्लानि सिङाव जोङो थानानै चिरां जिल्लाखौ जोङो मोनसे गोजौ थाखोसिम लांनो थाखाय जों नाजादों आरो फैबाय थानाय समाव आसामखौ जेरैबायदि भारतनि मोनबा रायजोनि गेजेराव गोहोगोरा रायजो महरै गायसननाय सिमां नुदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों निश्चय मदद आरो हेफाजाब खालामनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों नोंथांमोननि जिखिनि डक्टर सांग्रां महरजों ज' खामानि मावनाय राजखान्थियारि बे सिमाङा दिनैफ्राय गावस्रालायबाय होननानै नोंथां मा बुंगोन बाव राजखान्थिया पार्मानेन्ट नङा राजखान्थिया बयनिबो थाखाय अरायथा नङा दा राजखान्थियाव थानानै जोङो मोनसे समाव एखेलगे जोङो दंलायोमोन नाथाय जोंनि आदर्श सानस्रिया गोरोबलायैनि थाखाय जों दिनै आलादा आलादा निश्चय जानो गोनां जादों आरो जों आसा खालामो बिथाङाबो जे दोलोआव थांदों बिथाङाबो फैबाय थानाय समाव गावनि जे मावनो लानाय जे आदर्श सानस्रि बियो जाफुंसार जाथों आरो जोंबो बिजेपि दोलोआव थानानै दिनै बिजेपिनि आदर्श सानस्रिखौ गोबाथाबनानै जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिजेपि दोलोखौ जोङो गोख्रोंसिन खालामनो हायो बिनि थाखाय निश्चय जोङो नाजागोन आरो बिनि थाखाय जों जेब्लाबो अहरह खामानि मावगोन